मा जाखो? मानो दाबो सफैयाखैसै अरना? माथो अखाबो हालायनोसै। फनखौनो खेबसे खालामबावनोसै आं। माथो फनबो रिसिभ खालामलाबायलाय। दिनैथ' अरना आइ आफामोननि सिगाङाव जोंनि सोमोन्दै रायथिनो थांनो गोनांमोन। मानो फैयासै बियो लिंहरनानै? जेब्लाबो बिदिनो खालामबाय थायो। दाना गोबां सोलायबाय अरना। गोदोनि बायदि मोजांखौनो रायलायला। गोदोनि बायदि लोगोबो हमला, फनबो मोजां रायलायला। मा जानांखो बियो? सोरनि नोजोर नांखो जोंनि मोजां मोनलायनायाव? माथो अखाबो हाबायसो। दालाय आं मा खालामबावनांगौ दे? अखायानो फैलायलांबाय। थेवबो माथो अरनानो फैयासै। माथो खालामनो दान्दिसे सम अखाजोंनो हेगारनोसै। रजेयाबोथ' फैयासै दाबो। हे अखा, बिदिनो हाबाय था। आंनि मेगननि मोदैखौ नोंजों लोगोसे बिलिं खालामनानै लाफा। या, बे सिख्लानावलाय मोदोमावलाय अखा नाङाखै नामाब्रा? एसे गोसा गोसा अखा हादों। साथा? अखासो जाबा लोमजागोन जारौ। थेंक इउ। जेबो नङा दे। आयौ, ओमफ्राय नों माथो सिजाबायसो? जेबो नङा, साथाया फिसासो नालाय नोंनो लाथ'दो दे। आंनो साथाखौ नांथ'ला दे। आंहा गोबाव जागोन। बयफ्रेन्ड फैनो दङ, बयफ्रेन्डआ फैगासिनो दङ बियो। नोंनो लाफिनदो साथाखौ। नांथ'ला दे, आं बिदिनो थांगोन। नोंनो लादो साथाखौ। अब्ला आं नोंनो साथाखौ बोरै हरफिनगोन? नांथ'ला दे, साथाल'सो। दे जागोन, खाफालाव जुदि मालाबा लोगो मोनफिननाय दङब्ला साथाबो लाफिनगोन। बे अरना मानो दाबो सफैला? फैयो ना फैया आं जेबो मिन्थिला, थेवबो नेनोसै। मा जाखो निजोरा? गिनाय मोनो अरन, नोंखौ गोमाजानो। देद जाम्बि, आं दङ ना। अराय सम नोंखौनो हास्थायबाय थागोन आं निजोरा। जेब्लासिम आंनि जिउआ दं अब्लासिम। मालाबा गोसोआ जोबोद गिनाय मोनो अरन। मानो गिनांगौ जाखो निजोरा? जेब्लासिम दाय मावा सुबुङा गिनो नाङा। आंथ' नोंनि खाना जेब्लाबो। र' फन फैदों। हेलौ अरन, बहा दङ नोङो? मानो दाबो सफैयासै? आं नोंखौ नेगासिनो दङ बास स्टेन्डआव। मा होनखो बास स्टेन्डआव दं? आच्छा नै आं मोनसे मिटिंआवसो फैदोंमोन। आं उनावहाय थांनानै नोंखौ लोगो हमहैनोसै। अके बाय। सोरनि फनमोन अरन? ए मादैनि फिसालासोमोन। आंजों न'आव थांफायोनो, बेखौनो फन खालामदोंमोन। बास स्टेन्डआव आंखौ नेगासिनो दङनो। नोंथ' मालाबाबो आंनि सिगाङाव न'आव थांनायनि खोथा बुङाखैमोन अरन। मानो नों न'आव थांनायनि खोथाखौ लाखुमानाय? हा अरन? जाम्बि, हामा रागा जोंनो। ना नों आंखौ थगायदों? हा, माबाफोर थगायदों नामा? मिथिखा अरन, नैबे निजोराखौ मालाबाबो थगायनो हाया। निजोरा, आं नोंखौ मालाबाबो थगायनो हाया। रागा जोंनाङा नोङो। दाबायदियाव आंखौ थगायोब्ला आं सहायनो हाखानाय नङा। बेखौ नों जोबोद मोजाङैनो मिथिगौ अरन। आं रागा जोंबा मा मा खालामनो हायो। औ मिथिगौ। नाथाय रागाया देहानि थाखाय मोजां नङा निजोरा। नों रागाखौ एसे खम खालाम। रागाखौनो खम खालामनो सानो, नाथाय सोरबा थगायोब्ला आं बेखौ मिन्थिफिनोब्ला आं जोबोद रागा जोङो। आरो अरन, गोसोआव लाखा, नों आंनिल'। आंनि अनगा रावनिबो जानो हाया। जुदि जों सानैनि गेजेराव सोरबा फैयोब्ला, सोरबा थामथि फैयोब्ला, आं बेखौ मालाबाबो गारा। जायखौ आं मोजां मोनदों बे आंनिखा। आंनि अनगा रावनिबो जानो हाया। आं 1% नोंखौ मालायजों शेयार खालामनो हाया अरन। मानो बेफोरबायदि नङि खोथाफोरखौ सानो निजोरा? हामा निजोरा, बेफोरबायदि खोथा दासान। साननाय फैयो अरन, गिनाय फैयो। नोंखौ आं जोबोद मोजां मोनो, बेनिखायनो गिनाय फैयो। निजोरा, नों बांद्राय सानो। बेफोरबायदि बांद्राय साननाङा। नोंहा ओरैनोबा लोमजाबाय थाखायो देहाफोरा। बेखौल' गोसोआव लाखि अरन। आंनि अनगा गुबुन सिख्लाखौ सोरखौबा मोजां मोनोब्ला आं नोंखौ गारा आरो बै सिख्लाखौबो मोजाङै थांनानै थानो होआ। जागोन दे, जागोन। नों मा खालामो बेखौनो खालामनो हागोन। अब्लाथ' नों आंखौ मोजां मोना अरन? आं नोंखौनो मोजां मोनोलै।
आं नोंखौ अरायबो मोजां मोनबाय थागोन थौदो थांनोसै थौदो बिदिबालाय मानो दाबो फैयाखैसै बे अरुणा आइ आफामोना नेबाय थाबाय बे थाब फैदो अरुण थाब फैदो